खुलुमबाय। सान्थि नार्जारि नोंहा बिनानावजोंसो हाबा जादों आरो बिनानावखौसो लादों आरो थोस मोनथिथाराखैमोन आं बिनानावखौबो हाबा लायो बिदाफ्रा होननानैहाय। नोंखौसो नुबाय आं बिनानावखौ हाबा लानाय। आं दिनै गोबां रागा जोंदों मानोना बे सान्थि नार्जारिया आंनि मोनसे दुखुनि भिडिअ'आव बिराद गाज्रि कमेन्ट होदों आरोना आंनि बिखायाव नांदों माने गोसोआव नांनाय मोन्दों आं बे कमेन्टखौहाय। नोंथांमोना बे कमेन्टखौ नायबानो जाबाय मा कमेन्ट होदों बियो। सासे दुखुनि समावहाय दिनै माबायदि कमेन्ट होदों बियो। एक्सिडेन्टआ रावबो जानो गोसो जानानै रावबो जाया आरो मोजां सालायबाबो सोरबा सासे रोङै मानसिया सोगदावो बा माबा मोनसे खालामो बेबायदिनो मिथिबाय। दिनैहाय 9-10 बोसोर जाबाय आंनि बोराया गारि सालायनाया दिनैसिम बेबायदि एक्सिडेन्ट जाफेराखैमोन। बिराद मोजां सालायो बियो आं मिथिगौ बिराद मोजां गारि सालायो बिराद जोथोन लायो। दिनैहाय बियो गारि भारा थांनायाव सासे आबौआ बारस'ना होदों हथारखरि नायस'नियाव बेबो बारस'ना होनायाव बेबायदिसो जादों आरोना। ओमफ्राय अब्लाबो बियो आंनि बोराया बे आबौखौ बासायनो नाजानायाव बे गारि माबायाव नांदों आरोना उइफार मा होनो बेखौ आं मिथिला आरो गारि बै रेलिंआव नांनानै गारिया थेर बेथेर बायदों होनबाबो आबौखौ बासायहोनो हादों आरोना। नोङो जानला मोनला खोथा दा बुं बाहाय मिन्थिबाय। सालायनो गोरोंबाबो सोरबा सासेया एक्सिडेन्ट जायो एक्सिडेन्टखौ रावबो मिन्थिनानै फैया मिन्थिबाय। खैफोदा रावनावबो नोंनो खोन्थानानै फैया मिन्थिबाय दा। खैफोदा खोन्थानानै फैनायमोनबा मानसिनाव दिनैसिमबो रावबो खैफोद जानाय नङामोन थैनाय नङामोन मिन्थिबाय। थैनाय होननाया बन्द जागौमोन खैफोदखौ खोन्थाना फैनायमोनबा। बेबायदि दुखुनि समाव बेबायदि कमेन्ट दाहो नोङो। भिडिअ'आनो जाबाय आंनि भिडिअ'आव सान्थि नार्जारि नों मा कमेन्ट हरा नों नुखाबायना बे भिडिअ'आथ' जानला मोनला भिडिअ' नङा। जोंहा दिनै दुखुनि सम एक्सिडेन्ट जानाय भिडिअ' होदोंमोन आं माने जोंहा बोराया एक्सिडेन्ट जादों। माने आंनि न'आवहाय बिराद दुखु सोलिगासिनो दा बर्थमान साननै सानथामसोआ। ओमफ्राय बे समावहाय बियो मा कमेन्ट हरदों स्क्रिनाव होनानै होबाय आं नाय। बियो होनदों फार्स्ट कमेन्ट हरनायाव सेल्फि लायै लायै सालायबा बेबायदि जायाब्ला मा जागोनब्रा गुड जबनो। सोर गारि सालायनायाव सेल्फि लाफेरखो हो? जे लायो किसुमाना जेनेबा लायो अबेबा समाव जेराव नों दिनै गुदि मिन्थिया बिजौ मिन्थिया बोरै बेबायदि होनखो। आंनि फिसाया आंनि बोराया दिनैहाय बियो गारि भारासो थांदोंमोन अदालगुरियावहाय। बे पेसेन्जार गोनाङावहाय सासे गारि भारा लांना ड्राइभारा बोरै सेल्फि लानांगौ दे होनसाय ना नों बेबायदि गारि भारा सालायबा मानसिफोरजों सेल्फि लायो नामा नोङो हो? एसेबो साननाय गैया नोंनि खर'आव बेबायदि होननो। मारै एथ' गियान गोनां आरो नोङो ने? मारै बेबायदि मोनसे गिदिर घटना जानानै थांबाय दिनै बे गिदिर घटनायावहाय नों बोरै बेबायदि होननो हाखो दे होनसाय। आसरित मानसि थायोलै दुनियाव जात जातनो। एफा गिदिर घटना नुबाय नोङो गुड जब मोजांसो नुदों आरो मारै सेल्फि लादों होननो हागोन। नों नुदों नामा? नुदोंबा खोन्थाहर दे आंनोहाय जों मानिगोन। ओमफ्राय बियो मा होनबावदों आरोना सासे मानसिया होनहरनायावहाय बियो मा होनदों बाव बिराद गाज्रि भाषा बाहायदों आरोना होनथ'ला आङो बे भाषाखौ। बिनानावनि उदैयाव गथ' दोनग्रा मा घन्टा मोनसिगौ नोंलाय होनलायबावबायसो आरोना। एफा गियान गोनांबा नों मानो बेफोरबायदि भाषाखौ दिहुनखो? सोर बिनानावखौ गथ' दोनफेरगोन ना नों दोनो ना नोंहा बिनानावखौ आवलायो नामा हो? माबायदि भाषा नोंनि भाषायाहाय। आरो मा होनबावदों बियो र'ना गासिनो आं देखायगासिनो दं। मा होनबावदों बियो जाम्बा नों मा बे बिकास ब्रह्मखौ होनबाय आरो जाम्बा नों जेबो मिन्थियालै बिसिनि पस्टआव मा खालामना हगारो आदुवा सालानो थैखानायबासो हामगौमोन आंनिबानो। एक्सिडेन्ट होनोब्ला बयनिबो न'खराव जायो बा बयबो जायो बयनिबो लाइफआव थायो। एक्सिडेन्टआ रावनोबो खोन्थानानै फैया खैफोदा मिन्थिबाय। सान्थि नार्जारि नोंनि न'खरावबो सानसे जागोन बा नोंबो सानसे जागोन। नोंबो हथारखरि बेबायदि एक्सिडेन्ट जायोब्ला सोरबा मिनियोब्ला नोंनि गोसोआव माबायदि मोनगोन दे होनसै। आरो मा गाज्रि भिडिअ हगारनायनि खोथा बुंदों नों? मा गाज्रि भिडिअ हगारनाय नुदों नोङो? बबेयाव गाज्रि भिडिअ हगारनाय नुदों नोङो हो? जों हासबेन्ड वाइफसो मालायजोंथ' भिडिअ बानायाखै। मा गाज्रि भिडिअ हगारनाय नुदों नोङो? जानला मोनला खोथाखौ रोंगौ होननानै दा बुंलाबाय दे सान्थि नार्जारि मिन्थिबाय दा। नों थैखानायबा हामगौमोन नोंनो थैगोन सानसे मिन्थिबाय। नोंनो बेबायदि एक्सिडेन्टजों थैगोन सानसे। आंनि फिसायखौ नोङो बेबायदि जानला मोनला थैखाबा हामगौमोन मागौमोन दाहो नोङो। फिसा सानैखौनि उदैनि थाखाय जों एसे एनै भिडिअ बानायो गारि भारा सालायनानै जायो। जोंनि न'खरनि बारै मा मिन्थिगौ नोंलाय हो? जोंनि न'खरनि बारै माबायदि मा मिन्थिगौ नोङो? सोर नोंलाय? सिनायनो नामा? जोंनि न'खरखौ सिनायो नोङो मिन्थियो हो? जोंहा न'खराव मा जादों नों मिन्थियो
जोंहा फिफा प्रेसार स्ट्रक जानानै दं हो आंनि बिहावा नों मिथिगौ नामा बेफोरखौ बे जे न'खर सालायो गारि सालायनानै एसे एनै भिडिअ माबानानै नों मिथिगौ बेफोरखौ जानला मोनला खोथाखौ रोंगौ होननानै जानला मोनला दाबुंदो सान्थि होनखायो आं एबाराव खनसे बेबायदि गाज्रि कमेन्ट नुबावोबा नोंनि सायाव एक्सन लागोन आं होनखायो आङो जानला मोनला भाषा एथ' गियान गोनां एफा गाज्रि भाषा मख'वा दै होनखायो आं आंनि खुगानिफ्राय गाज्रि भाषा ओंखारनाय नङा खिन्थु मालाबाबो बेबायदि कमेन्ट फैबावोबा नोंनि गाज्रि कमेन्ट निमाहा गैया होनखायो आं जानला मोनला बेबायदि दाहोन एथ' मोजां मोजां कमेन्टआव नोंनिल' गाज्रि कमेन्ट मिन्थिबाय आरोबाव गाज्रि भिडिअ होदोंबा नों बुंनो साबगौ जानला मोनला दा बुंलाबाय भाई बेबायदि गाज्रि कमेन्ट होनो नाङा दै मिथिबाय नोंहा लाबानो जाबाय नोंना नावखौहाय मालायखौ बेबायदि दा बुंहर मा खालामनांगौ गाइसमोन बेबायदि मानसिखौ कमेन्ट बक्सआव खिथाहर